गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरबाय आरोबाव लोगोसेनो खेबसेबाव जय हिन्द। आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ होननानै। लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय, दाखालि बावै आं मोनसे भिडिअ होदोंमोन, बिश्वनाथनिफ्रायमोन बे भिडिअ'आ। आदा जोंनि जायगायाव जब कार्डनि फैसाखौ माने जोंनि एकाउन्टआव सोनाल' होयो, बेनिफ्राय जोङो बरननानै होनांगौ, बेनिफ्राय जोंनो हाजिरा 500 होयो। बे भिडिअ'आव ओरैबायदि कमेन्ट फैबाय, सानजा खर'निफ्राय लानानै सोनाब खर'सिम दाब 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 बर' गामिनिफ्राय, बर' जायगानिफ्राय ओरैबायदि कमेन्ट फैबाय, आदा जोंनियावबो 1300 एकाउन्टआव हाबो, 300खौ जों मोनो, 1000खौ बरनना नांगौ। बेनिफ्राय सोरबाया बुंबाय, थांनाय BPF सरकारावबो बेफोरबायदिनो बरननाल' होनांगौ आरो दिनैनि सरकारावबो सेम। बेनिफ्राय सोरबाया बुंबाय मा, दिनैनि दिनाव जब कार्डनि खामानिया आखाइजों मावनाय नंला, ट्रेक्टरजों ओमफ्राय JCPजोंसो मावनाय जायो, जेम्स फंबाय होननानै बुंहरदो। अब्ला जोङो दिनै बे जब कार्डनि सायाव बाथ्रा सावरायगोन। बेनिफ्राय लोगोफोर, आं नोंसोरनाव मोनसे कुइसन सोंगोन, नोंसोरो बे आंनि कुइसननि एन्सारखौ हर, आङो सोरजोंबा रायलायनांगौ ना नाङा, सोंनांगौ ना सोंनाङा, बे कुइसनखौ नोंसोरो आंनि बे भिडिअनि जोबनायाव खोनासंदो गासै रायजोफोर। लोगोफोर, आं दा फंनैसो बाथ्रा बुंग्रोन, बेनिफ्राय आङो मालाबा पलिटिक्सनि बागैबो बाथ्रा बुङो। ओरैबायदि मानसिफोरनियाव गन्थङाव दै हाबो पलिटिक्सनि बागै बुंब्लाबो, माने जोङो सैथो बाथ्राखौ बुङो नालाय, ओरैबायदि दै हाबो गन्थङाव मानसिफोरनाव। बेनिफ्राय मालाबा हिनजावनिबो, सिख्लानिबो, हौवानिबो बाथ्रा बुङो। बैयावबो खायफा खायफा सिख्लाफोरनियाव बा सोरबा सोरबा हिनजावफोरनियाव ओरैबायदि, माने सोरबा सानै साथामसोनियाव आरोना, ओरैबायदि गन्थङाव दै हाबो। बेनिफ्राय कमेन्ट बक्सआव आंनियाव ओरैबायदि फैयो, माने नोंलाय सोरो जोंखौ बुजायनो, नों लाजिया जोंखौ बुजायनो, बेफोरबायदि बुङो। आङो बिब्दिसो बुंगोन, आङो नोंसोरखौ लाजिया। मानो? आं नोंसोरखौ मानि थाखाय लाजिया, मानो? आं बेखौ मालाबा भिडिअ खालामनानै खोन्थागोन। अके, आं नोंसोरखौ माला लाजिगोन? जायफोरा आंखौ बेफोरबायदि कमेन्ट हरो, आं नोंसोरखौ लाजिया। मानो लाजिया? अके, अब्ला आं दिनै बे बाथ्राखौ बे भिडिअनि गेजेरजों बुंथ'ला लोगोफोर। बेनिफ्राय सोरबा सोरबाया ओरैबायदि जायो, माने कमेन्टआव, माने आंखौ आरोना जेम्सखौ मोननायब्ला बुथारगौमोनलै आं, सोरबा हमना होनायब्ला आं जेम्सखौ बुथारगौमोनलै, बेफोरबायदि माने हाङानो हार्ट एटाक जानानै थैनो नागिरलायनाय कमेन्ट फैयो। माने आंनि बुंनाया ओरैबायदि नाङो, ओरैबायदि गन्थङाव दै हाबो। मानो होनोब्ला सैथो बाथ्राखौ बुङो। पलिटिक्सनि बागै बुंब्लाबो जोङो मा सैथो बाथ्राखौ बुङो जोङो। बेनिफ्राय सोरबा न'खरनि जाथायब्लाबो जोङो मा सैथोखौ बुङो। बेयाव ओरैबायदि लाजि मोनो, दा ओरैबायदि गाज्रि जालांबाय जेम्सआ बैफोर बाथ्राखौ बुंनायनि थाखाय। मानो होनब्ला बुंनाङा, बुंजानो बायो आरोना, ओरैबायदि बुंजानो बायो। आं दाखालि बावैनो डायलग होबायना, मेन्डेला आदानि डायलगखौ, जब पयसा ताब मेन्डेला होननाया, बे डायलगखौ होबायना आं दाखालि बावैनो, नंना नङा? ओरैबायदि लाजियो, ओरैबायदि गन्थङाव दैयाबो। बेनिखायनो आं दा मा खालामदो, दिनैनि दिनाव मानसिफोरखौ बुंनायखौ एसे दोनथ'दो। मालाबा आंनि बुंनायावनो हार्ट एटाक जानानै रागाजोंनो, टेनसनजोंनो, गरम बोथोरखा ओरैनो सान्दुं जें जें दुंदो, गरम बोथोरखा नंगौना नङा? टेनसनजोंनो मालाबा हार्ट एटाक जानानै आं माबा माबि बुंहरबाय थागोन, आरामसे जिरायनानै टेनसनजोंनो हार्ट एटाक जानानै थैलांगोन सोरबाया। बेनिखायनो सोरनिबा फिसाखौ आङो हार्ट एटाक खालामनानै बुथारनो गोसो गैया। बेनिखायनो आङो बारा बुंथ'वाखै लोगोफोर, एसे स्रि जानानै दंथ'यो। बुंगोन, सम फैगोन मालाबा मोजां मोजां बाथ्रा बुंगोन। बिसोरबो जायफोरा आंखौ इनाय गाज्रि मोनो, गन्थङाव दै हाबो, बिसोर एसे स्रि थाथ'थों होननानै आं सानो आरोना, एसे सान्ति जाथ'थों लोगोफोर। लोगोफोर, अब्ला बाथ्राया मा? जब कार्डनि सरकारावबो मामोन, जब कार्डनि फैसाखौ बरननानै होनांगौमोन। बेनिफ्राय बिसोर मा मावो मावा जों जेबो मिथिया। बेनिफ्राय दिनैनि सरकारावबो जब कार्डनि फैसाखौ बरननानै बिसोरनो गथायना नांगौ, सोरबा मेम्बारफोरनो। बेनि सायाव सावरायगोन होनना बुंदों ना, बेनिफ्राय आं कुइसन सोंगोन। अब्ला लोगोफोर, थांनाय BPF सरकारावबो जोंनियावबो जादों बेफोरबायदि काहानि। फैसाया हाबदो, फैसाखौ सोना होदो, बिसोरनो सोना होदो, सोना होनानै ओरैबायदि इमारजेन्सि फैसाखौ नांगौ माने बरनना होनांगौ। बेनिफ्राय जायनि एकाउन्टआव हाबदो बे मानसिया ओरैबायदि रागा जोंबाय, नोंसोर आंनि एकाउन्टआव मानो फैसा सोना होदो? आं बेखिनिखौल' मोनोब्ला दिनै सानसे आंहा बेसेबां खामानि दं नंगौना नङा? न'आव 100 थाखाल' मोननो थमथमाव थांनानै फैसाखौ सानसे थांखायदोंमोन, थांलाय फैलाय फैसा बरननानै। नोंसोरनो मानो जोङो
एसेबां खस्थ' खालामनानै सानसे दिन लस खालामनानै नोंसोरनो जों फैसाखौ बरनांगौ, जों गलाम नामा नोंसोरनि जों गलाम होननानै ओरैबायदि नांलायनाय जादों। बे जोंनि न'खरावनो जादों माने। आरो बे 300 थाखानि थाखाय जों नोंसोरनो फैसा बरनना होनांगौब्ला जों न'आव लामायाव हाग्रा फुगोन, न'खौनो साफा खालामगोन जोङो, अमानो आदार होगोन, बोरमा गुमगोन, मोसौनो जों गांसो हाना होगोन। नाथाय नोंसोरनिथ' जों गलाम नङाना होननानै ओरैबायदि नांलायनाय जादों। बेनिफ्राय जिन्दगि एकाउन्टआव फैसा सोना होनांला, नोंसोर जायनियाव सोयो सोनानै होना, बेफोरबायदि नांलायनाय जादों BPF सरकारावबो। ओमफ्राय दिनैनि दिनावबो सेम, मानो होनबा जाय बरनना होग्रा बिसोरनो दिना सानसे थांखायो। गलाम नंगौना नङा? गलामखौनो होननांगोन ना? फैसा सोना होबाय एकाउन्टआव, बेनिफ्राय बरनना होनानै 300 मोननाय गलाम नंगौना नङा? गलाम। आंथ' सानो गलामसो, बाहायजानायसो सानो आं बेफोरखौ। अब्ला रायजोफोर नोंसोर मा लुबैयो? नोंसोर मा सानो? बे जब कार्डनि फैसाखौ सोना होबाय, ओमफ्राय बरननानै होबाय, बिसोर ट्रेक्टर JCBजों खामानि मावदो, बबे लामाखौ मावदो, बबेखौ मावदो, बे फैसाया बबाव थांदो, बे फैसाखौ मेम्बारा लादो ना मेम्बारा सोरनोबा हरदो, चेयारमेननो ना चेयारमेना MCLनो हरदो, ना MCLआ MLAनो हरदो, ना MLA सायाव हरदो सिपनो, नंगौना नङा? गोबां साननो लागा। दिनै सोरबा नोंसोरनो खोन्थादो नामा जब कार्डनि फैसाया एसेबां हाबदोंमोन, बेखौ जोङो बरनजोब्बाय, बेनिफ्राय बरनजोबनानै जों बे फैसाखौ उमुक खामानि मावदो, उमुक लामा मावदो, उमुक दालां मावदो, उमुगा होननानै सोरबा नोंसोरनो बाजेट होदो नामा? थांनाय BPF सरकार आरो UPPL सरकाराव नोंसोरनो बेफोरबायदि सोरबा बाजेट होदो नामा? आं मिथिया दै, आंथ' बाहेरायाव थाग्रासो। नोंसोरो मिथिगौब्ला आंनो खोन्थाहर। सोरबा नोंसोरनो जब कार्डनि फैसाखौ जों एसेबां मानसिनाव हाबदोंमोन, बेखौ जों बरननानै जों लाजोबनानै नोंसोरनो 300 होनानै जों खामानि मावजोब्बाय, एसेबां फैसा थांबाय उमुक लामायाव होननानै सोरबा बाजेट होदोबा आंनो खोन्थाहर। आरो बाजेट होआखैबा बाजेटखौ होआखै होननानै खोन्थाहर। आं जेबो मिथिया, आं मिथिनो लुबैदों। बेनिफ्राय लोगोफोर आं बेखौनो सोंगोन, गोबां रायजो राजानिसो कमेन्ट ना बे, दुखु फोरमायनाय, जब कार्डनि फैसाखौ जों बरननाल' होनांगौ। अब्ला रायजोफोर आं नोंसोरनि थाखाय गाज्रि मोनजाथो आङो सोंनो थाखाय राजि। आं मा सोंगोन? जब कार्डनि फैसाखौ बरननानै नोंसोरो सोरनो हरदो, बबे खामानिखौ मावदो, बेसेबां फैसा फैदोंमोन मोनसे गामियाव बा मोनसे आनसलिकआव, बेसेबां फैसा फैदोंमोन, बेसेबां फैसा बरन जाखो, मा खामानि मावजाखो? सोरबा मेम्बारनियाव बेफोरबायदि आं कुइसन सोंनांगौ नामा? MCLA, चेयारमेन, सोरबा मेम्बार, सोरबा MLA, बे जब कार्डनि बेफोरबायदि फैसानि बागै आङो सोरबा चेयारमेन, MCLA, MLA जों रायज्लायनांगौबा कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहर लोगोफोर। रायजोफोर नोंसोरनि थाखाय आं गाज्रि मोनजागोन, नाथाय आङो रावबो दिनैसिम जब कार्डनि फैसाखौ बेफोरबायदि मावदो, बेसेबां लाख थाखा फैदोंमोन रावबो हिसाब होआखैब्ला आङो सोरनिबा गिदिरनियाव न'आव थांनानैब्लाबो बेफोरबायदि कुइसन सोंनो राजि रायजोफोरनि थाखाय। रायजोफोर नोंसोर मा बुङो? नोंसोर मा सानो? सोरबायाथ' बुंदो JCPजों मावो, गोदोबो BPFनियाव बुंबाय JCP आरो माबाजों ट्रेक्टरजों मावोमोन। बबे लामाखौ मावदो ट्रेक्टरजों? जब कार्डनि फैसा दं ना नङा? बे फैसाया बबाव थाङो? सोरबा जायो नामा? इमारजेन्सि न'से मानसिया फैसा बरनना होयियाव ओरैबायदि नांलायनाय जादों, बे मानसिखौ आं दाबो रागा जोङो। माने रागा जों माने बे मानसिया रागा जोंथावनाखा। 15 बोसोर BPFआव लुथिसिननानै UPPLआव बेफोरबायदि मानसि। होमबा बे BPFआवनो बेफोरबायदि गाज्रि मावखादोंमोन, UPPLआवलाय मा खामानि मोजां मावहैनो बेलाय? मा खामानि मोजां मावहैगोन बे? गावनि पकेटनि थाखाय नंगौना नङा? बेफोरबायदि मानसिनि जों गलाम जानांगोन नामा? रायजोफोर नोंसोर गलाम जागोन बेफोरबायदि मानसिनि। गलाम जायोब्ला जा जब पैसा ताद मेन्डेला होननाय डायलगा सेम बेफोरबायदि जा। आं बेनिखायनो बुंदों ना, आंखौ सोरबा गोबां गन्थङाव दै हाबनानै बुंहरो, नों लाजिया। लाजिगोन आं, लाजिया नङा, लाजिगोन। माब्ला लाजिगोन मिथिबाय? बेखौ आं बुंथ'ला, मालाबा भिडिअ बानायना बुंगोन। अब्ला लोगोफोर कमेन्ट बक्सआव कमेन्ट हर। सोरबा MCLA, MLA, चेयारमेनाव सोंनांगौब्ला जब कार्डनि फैसाया बबाव थाङो, बेसेबां फैयो मोनसे आनसलिकआव गासैखौबो सोंजोबगोन आं। अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।